क्लियर डिटेल्स करे बाचिने थाने बताओ खाना क्लियर डिटेल्स से थाने वो इंफॉर्मेशन करे गवर्नमेंट ऑफ इंडिया तब जे इलीगल इमाइग्रेंट न तिये पुशबैक खलायनानै हायकाबा बरनो जानि जा कान्ट्री बा बरकनो रिटर्न खलाय रहनानै आबो इयार वाइज बो इयार नि हयते फाइनाय रखनो पुशबैक खलायनाय काटाव आबोनि कोनो इयार मेंशन करियो जों तबक सिनि regional political party ni ongoi जों बुमा हाय आगामी दिनो जों सिनि गवर्नमेंट नि सेंट्रल गवर्नमेंट नि सिद्धांत जों बुमा हाय अबनो सहयोगिता रनाय जों तावबो अबोनि डाटा सिनि थानेबो फुल फाइनल अबोनि डाटा सक पायाखो का अबो विदिन फ्यू डेज नि बिसिंगो जों डिस्कशन खालामनानै बिसिंगोनो जों अबनो क्लियरेंस रैमाना हिने आंखा खलायो काबोनि बागै अबो इलीगल इमाइग्रेंट नि इशू अबो सारातिफ्रावो आसके बांगै थांका आबोनि कारणायनो जों यक सकनानि लामा एकमात्र सिनि 2009 एनसी देबबर्मा जेता फुनुगै कलांमानि अबो सिनि एडीसी 6 शेड्यूल एरिया न भारतनि संविधान आर्टिकल 2 and 3 दारातियै सेपारेट स्टेट जों माय आसा पदन्त सिनि दफानि ते लामा करै हायने जों फुनुगै कलांमानि बिसिंगनो जों 2009 नि सिनि ताबो पदन्त जों एडीसी ना बेस खलाय तिप्रालेन दाबि सानलाय दंगो काबोनि बागै जों बसकांगो बुमा हाय सिनि रोड मैप जों बुमा हाय पॉलिसी व जों अंखानाय अब सेंट्रल एग्जीक्यूटिव कमिटी जों ज तबाय जों डिस्कशन खालामनानै परेनो अब नरनि बिसिंतैनो बसकांगो साख्लाय जाकनाय गवर्नमेंट नि वर्तमान परिस्थिति जों तबक आसाम नि क्षेत्रव नुगो बसकांगो कोलकाता नि क्षेत्रव बहायनो इलेक्शन फाइदंगो असेंबली इलेक्शन ते अदर्स गुजरात बा अन्य स्टेट जेटा इलीगल इमाइग्रेंट इशू नते बेलाय सीरियस संलाय दंगो तिफ्रावो हंगांकाय जों जरा अरनि जरा तिफ्रासा जरा हानि बसारकनि हंगांकाय जों माइनॉरिटी अंथानिवसी सिनि कैबिनेट जों माइनॉरिटी कैबिनेटबो माइनॉरिटी विधानसभाबो माइनॉरिटी पपुलेशनबो माइनॉरिटी गाय बेबाक दिगिबो जों माइनॉरिटी हम माइनॉरिटी नि कारणे जों जेसेकोनो सीरियसली तियै जों जे इशू न बार्निंग इशू न फनो जों सीरियसली तियै जों अंडर प्रेशर खलायफनो आबो जों संख्या गरिष्ठ अंगयानि कारणे मेजॉरिटी अंगयानि कारणे चिनि कक आरो जागाव तमायहिन इम्पोर्टेंट रजाया हाय आबोनि बागै ना पाइथाकनि सल्यूशन जों एडिसिना आलादा राज्य खलायमान खांखांखाय चिनि पाइथाकनि सल्यूशन आबोनो अंगनाय अदरवाइज एडिसिना जों आलादा राज्य खलायमाय हांखांखाय नों ताबो काट ऑफ अपडेट नि ईयर नि अमवा तमायहिन अनुजाय ताबो त्रिपुरानि इलीगल इमाइग्रेंट नों ताबो पुशबैक खलायनानै हांखांखाय अब कि 5 बोसोर सिगां फायनाय न दे नाकि 10 बोसोर सिगां फायनाय न नाकि 20 बोसोर सिगां फायनाय न नाकि 50 बोसोर सिगां फायनाय न अब कोनो क्लियरेंस करियो जों ताबो हठात साख्लायै मासिमा खायनाय हिने चिरिक लायखा ताबो 100 जन बिसिंगा 10 जन रै रहका हि नरने कगन माने गई रै रहका हिंकांकाय 100 जन बिसिंगा 10 जन रहका हिंकांकाय ताई 90 जन तंग्रगन तार परे फन नों कि संख्या गरिष्ठ अंगै मानबा अब तो गोबां मा महलनि बिसिंति गोबां मा ओपिनियन फायो इनका अबनो ओवरऑल न जों जरा सीनियर लीडर्स तंनाय रखना तियै ऑफिसर जरा रिटायरमेंट तंनाय रखना तियै लीगल मैटर न जरा नाय तंनाय बरना तियै जों अबनो सीरियसली चिनि बिसिंग अपर लेवल चिनि सोसाइटी नि हेड ऑफ द सोसाइटी बा हेड ऑफ द एनजीओस लीडर हेड ऑफ द निने लीगल सेल नायने रखना तियै बेबाक न तैनो जों ओवरऑल अबनो आचोगै डिस्कशन खलाय आंगांकाय विभिन्न पॉलिटिकल पार्टी ने विभिन्न आइडियोलॉजी अंखरि फायनाय विभिन्न पॉलिटिकल पार्टी लीडर ने विभिन्न ओपिनियन अंखरि फायनाय ओंखाय अब तेबोसे बरनो थानिबा कायसा कन्फ्यूज संगैनाय काबोनि बागै सीरियस मैटर न जों क्लियर दा इनफॉर्मेशन सकां नावै जों माटा नखरमा खांगांगाय अब चिनि बागैबो सुबिदा आसनता हामबाय